लोगोफोर आङो दा आलु बर' इउटुब चेनेला फैलायबाय दिनै आङो ना ओंख्रि संनो नागिरदों आलासि फैदोंमोन हाय लोगोफोर आंनि बे आलु बर' इउटुब चेनेला फैलायबाय नै आं ना संनो नागिरदों थावा दुंबाय दायो आं एवनोसै थाव सेरबाय एवगासिनो दङ दायो गेब्लेबाबो जायो लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय ना ओंख्रिया नाजों आलुजों संदों बेवहाय दालि संदों दालि मोनबाय लोगोफोर ओंखाम जानोसै जोङो नै पापर एवदोंमोन पापर नै दालियाबो मोनबाय दायो खुरनोसै आङो लोगोफोर ओंखाम जानोसै दायो जोंहा हायाव जायो टेबोलाव जायालै नै टेबोलाव दङ नै पापरा दायो जानोसै होनदो लाइटआनो मोजां नङा जा दे लोगोफोर जाखांबाय नै आखाइ सुनि जै दा